I'm sorry मानोना आं हाखु दाखु क्लासनि थाखाय जेबो नङा दे बे बैसोआव सौथुलायनाया आंनि थाखायबा मोजांसो Excuse me I'm Raju Oh Raju बा मासे मोजां सिख्ला बेखौथ' जोंबो मिथिगौ सिख्लानि होननानै नाथाय बियो सोर जानो हागौ बेबो कलेजनि सरस्वती नाथाय गुबैयै बिनि मुङा मा मिथिया आरो बे बबे क्लासाव फरायो बेखौबो मिथिया बाबारे जेबो मिथिया नाथाय बे खेबसेनो दिबाना खालामलांबाय नाथाय हले बे अननायनि नेरसोन गालांबाय सोरजाखौ नों आंनि साया माया नों आंखौ रायदाव फैयो खोमसिनि जोमहराव सोरजाखौ नों आंनि सोरजाखौ नों आंनि साया माया नों आंखौ रायदाव फैयो खोमसिनि जोमहराव खोमसिनि जोम हर गेजेराव रंगिना गाबनि सिमां नुयो आंखौ फोजाफैयो मानो एदाव फैयो आंजों सिमां मोगथां मानो गेलेफैयो ला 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 खोमसिनि जोम हर गेजेराव रंगिना गाबनि सिमां नुयो आंनि उन्दुनाय सिफायो आंनि उन्दुनाय सिफायो सोरजाखौ नों आंनि सोरजाखौ नों आंनि साया माया नों आंखौ रायदाव फैयो खोमसिनि जोमहराव सुलुलायो नोंखौ नायगिरबायो नोंखौ फेलें जागोन नामा आंनि सिमाङा नोंखौ लानानै माब्रै सुजुगोन रंगिना सिमांखौ आंनि बे मोगथाङा ला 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 सुलुलायो नोंखौ नायगिरबायो नोंखौ फै नों नुजाफै आंनि मेगनाव नों जाबाय सिमांनि रानि नों जाबाय सिमांनि रानि सोरजाखौ नों आंनि सोर
जोमहराव सोर जाखौ नों आंनि सोर जाखौ नों आंनि साया माया नों आंखौ रायदाव फैयो खोमसिनि जोमहराव हेलो मा सार कलेजाव माजों फैया Excuse me, hello. ओइ प्रिया बै सेंग्राया नोंखौ उन होसोबोगासिनो दङ Please, hello. हाय बाय Hello, excuse me. थोद फाग्लि एसे रायलायदो ना हनै Just shut up. Hare, please, Tatuna. Please. Good morning, sir. Good morning, students. स्टप बे कलेजाव फरायनानै बेल' नलेज मोनदों नामा नोंसोरलाय उन्दै गथ'फोर बायदि Good morning, sir. Oh, good morning, madam. मर्निं Oh. नायदो आं बेबायदि बुंदों दावराव दावसि खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया आंबो सासे मानसि मानो होख्रावलाबायदों नोंसोर सार माने नोंथांनि बेटारिया सब समाय चार्ज खम थायोना सेटआप बेटारि गोदान बायबाय आङो इयारफनबो लाबावबाय सार थारमाने बैयाव मोनसे आसरित घटना जादों मा जालायखोब्रा ना गारिसो जाखोना माखो मानो खोनाया खोनाया जाखोब्रा गेट आउट गेट आउट साला फाल्टुफोर मा जाखो रावनखौ हमनानै लांनानै बबाव दोनहैनो सानदों नोंसोर दोनै हाबगोन गाबोन गगोन ओइ साराप ओइ थु ला औ ओइ बे साबजेक्टनि थाखाय नोंसोर जोबोद गोसो होनांगोन मानोना पलिटिकेल साबजेक्टआ नोंसोरनि फिउचार लाइफ दानायाव
हेफाजाब होगोन बयबो गोसोआव ला जाय सुबुङा बे साबजेक्टआव गोसो होनानै गावनि सोलोंथाइनि मोनसे आयदा होनना सानना लायो बिसो सानसे इयुनाव जोंनि समाज एबा हादरनि सासे दैदेनगिरि महरै सिनायथि जाहैयो आंनि क्लासआ जोब्बाय अके स्टुडेन्ट आच्छा लोगोफोर नोंसोरो दे आं एसे बेराव थांनानै फैनि औ दे जागोन येस प्रिया थां बायरायावनो बेवहाय उसुबिदा जायो ओइ नोंसोर थाथ'दै आं रुमाव थांना फैनि मानो हरखा बाथरुमावलाय मानो स्टेया थांबाय नालाय रामाबो थांखागोन ओइ नङा बाथरुमावसो ओइ गोदान बारा नङा दै ओइ खुदुमनालै प्रिया अ राजु नों आंखौ मानो लिंहरामोन अ प्रिया आंहा नोंनो बुंनांगौ बाथ्रा दंमोन बुंदो मा बाथ्रा बुजिनो मोनासैदि बाथ्राखौ बबेनिफ्राय जागायनो जागायजेननायाव बिदिब्ला उनावलाय मा बुंनो रोंनो वाट अ नङा नों माबा बुंदोंमोन ना अ प्रिया मिथिगौ नोङो आं दाखालि सौदावबा जोबोद गिदिंसोमोन जे सेन्देल खुनानै सोबाबायब्ला नाथाय नों जोबोद अनसुलि गोसोनि सिख्ला अ सार जों एसामिस क्लास लानायखायसो प्रिपेयार खालामदोंमोन र दे बुंदो दे एसामिस क्लास लानायखायसो प्रिपेयार खालामदोंमोन दाय लासैनो बुं प्रे खालामदोंमोन सार मा फ्रिज खालामनो एसामिस क्लास खालामनायखाय फ्रि Shut up. I hate this word free. मा जाजोबखो नोंसोर हरै थां हरैबो फ्रि ओरै फै ओरैबो फ्रि खालि फ्रि साबोन थरनै लायोब्ला गथा मोननै फ्रि कलगेट मोननै लायोब्ला ब्रास मोनसे फ्रि स्कुल बेग लायोब्ला लेखा फ्रि आरो गांसे बिजाबनि थाखाय टिचार फ्रि So I hate this word free. फरायनायनि थांखियानो फ्रि जानायजों बयजोंबो फ्रि नांगौ नाथाय फरायनाय लिरनाया माब्लाबाबो फ्रि नङा मानोना एडुकेशना बयनिख्रुइबो देरसिन कलेजाव फैनानै बिफां साया